नंगौ बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिग्रोबाय नंगौ दिनैनि दिना गोथार बाथौ सान बुहुम नाङैनो बयबो मिथियो जे दिनैनि दिनखौ गोथार बाथौ सान होननानै बेबायदिनो दिनै गगामु बियाबनि बाथौसा बिथांमोना दिनै नारुवा गामियाव गोथार बाथौ सानखौ फालिदों बिनिनो गगामु बियाब आफादनि आफादगिरि सारनिफ्राय आं दिनैनि गोथार बाथौ साननि सोमोन्दै माखासे बाथ्राखौ मिथिनो सिगांग्रोदों गिबियावनो सारखौ बड'लेण्ड बुब्लियाव बरायग्रोबाय खुलुमबाय सार दिनैनि गोथार बाथौ सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो दिनै बड'लेण्ड बुब्लिनि रादाबगिरि बिथांजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय नोंथांमोना दे दिनै जोंनि बे मागो दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सानखौ फालिनाय फोरबोआव जाहाथे नोंथांमोना रादाब लानो फैदों गोसो गोरबोजों आंनि खुलुमनाय जासिनाय थाबाय बे जाबाय जोंनि गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि बाथौ बर' माहारिनि गुदि धोरोमा जाबाय बाथौ धोरोम बेनिखायनो नांथाब सायख'नानै जोंनि बाथौ गौथुमनि गियानि गुनि सान्थौगिरि सायख'नानै नैबे जोंनि मागो दाननि नैथि मंगलबारखौ गोथार बाथौ सान हिसाबै गनायथि होदों आरो बेखौ थांनाय 2017निफ्राय माबायाव बिटिसि एरियायाव माने फुल फ्लेजेड बन्द होयोमोन नाथाय जोंनि आउट अफ बिटिसिआव बिदि होआमोन नाथाय आसाम सरकार सर्बानन्द सन'वालनि आमुलाव जेला बिथांमोना चिफ मिनिस्टारमोन अब्ला जोङो आसामावबो नैबे दिनै गोथार बाथौ सान नैथि मंगलबार मागो दाननि गोथार बाथौ सानखौ फुल हलिडे माने फुराय बन्द मोननाय जादों जानो जोंनि धोरोमारि गौथुमनि बे मोनबा माबानि बादैबो फोरबोनि बादैबो जोंहा नैबे गोथार बाथौ सान मागो दाननि नैथि मंगलबार साना खोब माने ओंथि गोनां बेनिखायनो जोंनि बे गगामुग बियाबनि सिङाव थानाय दिनै नारुवा गामियाव कौपातनि खोन्दोनि सिङाव थानाय बे नारुवा गामियाव फालिदों खोब गाजा गोमजायै खोब गोजोननाय मोन्दों जोंनि बावल' नङा सारा बुहुमावनो जेराव बर' माहारिफोर दं बेखौ फालिदों नुदों आं दिल्लीयावबो गाजा गोमजायै खोब फालिना दङ आसामाव जोंना खना खनला नागालेण्ड मणिपुर सोब माबायावबो गुबुन अरुणाचलावबो फालिगासिनो दङ आं नुदों गोजोननाय बावहरदों जाहाथे जोंनि धोरोमा जाहाथे जेरैबायदि दावगालांदों बेनिखायनो मोजाङै दावगालांहोनो जाहाथे आफा गंसां जोंखौ आफा बोराइ बाथौआ बोर सारस्रिहरो आरो जोंनि गेरेमसा बर' हारिखौ जाहाथे जोङो बे धोरोमनि गेजेरजोंनो खौसेयै लाबोनो हायो आरो जिथु माबाफोर दाङाबादि जादोंबाबो जोंनि धोरोमनि गेजेरजोंनो सान्थियै जोंनि बर' हारिया जाहाथे थांना थानो हायो ओनसोलखौ गामिखौ बा जिल्लाखौ बा स्टेटखौ सारा बुहुमावनो सान्थियै जाहाथे जोंनि सुबुं माहारिया जिब जिबि गासैबो जाहाथे सान्थि थांना थानो हायो बेखौ आं आफा गंसायाव आर'ज गाबनानै आं बावदों बाथौ धोरोमा बर' हारिजों मा सोमोन्दो दं जिथुनिखि दिनैनि 24 जानुवारिखौ गोथार बाथौ सान होननानै बाथौसा बिथांमोना जे फालिदों बे बाथौसा बिथांमोना जे बर' हारिया बाथौ धोरोमजों मा सोमोन्दो दं बाथौ धोरोमजों गोबां सोमोन्दो दं जोंनिया गुदिनिफ्रायनो जिथु गुबै धोरोमानो जोंनि बर' हारिनि बाथौ धोरोम नंगौ माखासे जोंनि बेले बेजेयाव गुबुन गुबुन धोरोमाव थांदों बास्लायदों नाथाय दासिम गुबुन धोरोमाव बास्लायनाय गैला खोब खौसेथियाव फैदों गुबै जोंनि धोरोमनि माबाया ओंथिया गोदो माखासे लिरनाय माबानाय लिरगिरिफोर गैयामोन नाथाय गोबां जोंनि बाथौ थान्दै बाथौ किसुमान माखासे गुनि गियानिफ्रा लिरदों माखासे धोरोम बिजाब लिरदों बे लिरनायनि गेजेरजोंनो जोंनि धोरोमा जौगाबाय खोब डिसिप्लिनै जादों जोंनि बाथौ धोरोमा बर' हारिजों गुबै सोमोन्दो दङ गोदो गोदायनिफ्रायनो गुदि धोरोमानो बाथौ धोरोम गुबुन धोरोमाव थादोंब्लाबो हयथ' आं सानो गुबुन धोरोमाव सोरबा दंब्लाबो गाज्रि मोननाङा बिथांमोना निस्सय खायस्लायैबाबो बिथांमोनाबो फालिगासिनो दं जोंनि धोरोमखौ जिहेतु बार दै हा अर अख्रां नङाबा रावबो थांना थानो हाया बेनिखायनो आं सानदों बिथांमोना फालिगासिनो दं आं बिथांमोनखौ साबायखर बावदों जाहाथे गावजों गाव एना एनि जालाया बाथौ धोरोमा जोंनि गुबै धोरोम होननानै जेरैबायदि बिथांमोना गनायथि होदों जाहाथे बे गनायथिया थाबाय थायो आरो सान्थियै जों बुहुमाव थांना थानो हायो आरो आं बेखौ बाथौ गोथार सानजों लोब्बा लानानै दिनैनि बेयाव मा हाबाफारि लादों दिनैनि जे बे जोंनि गगामुग बियाबनि जिथु बाथौ गोथार सानजों लोब्बा लानानै जोङो माखासे लाइमोनफोरखौ जों सांग्रां खालामनो आर'ज बादायनाय दङ बाव आर'ज बादायनायाव जों बान्था होगोन माखासे आरो जोंहा बाथ्रा दान्थेनाय दङ सोंगाब सोंनाय दङ दिनै कुइज बादायनाय दङ जों बे मोनबा हाबाफारिखौ लादों लाइमोनफोरखौ जाहाथे जों सांग्रां खालामलांनो हायो जिहेथु नङाबा उनाव माने लाइमोनफोरखौ सांग्रां खालामनो हायाबा धोरोम बेलायाव लाबोनो हायाबा जोंनि धोरोमा माने जसोना थागोन बेनिखायनो लाइमोनफोरखौ जों इयुन जेनेरेसनखौ जाहाथे सांग्रां लाबोनो हायो बे धोरोमनि बेलाखौ जाहाथे बिथांमोनाबो मोजां मिथिसारो बिनि थाखाय नैबे हाबाफारिखौ जेनेबा बाथ्रा दान्थेनाय कुइज आरो बे आर'ज खन्नाय बेफोरखौ जों माने दिनैनि हाबाफारियाव बादायनाय हिसाबै लादों आरो लाइमोनफोरखौ बेखिनियानो